हाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बराय हरफिननाय थाबाय। दायो जोङो बेरायनो थांनो नागिरदों आब'मोननाव दसे। रकिया जि डिस्टार्ब खालामबाय नै होहरनांगासिनोसो। थांबाय थांदा रकि नुवाखै फैफागासिनो हनै रकिया जि गाज्रिखा। जों थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो दा मोनहैबा देखायनोसै। जि डिस्टार्बखा नै रकिया फैफाबाय थायो होहरनांगासिनोसो। ओइ थांदा हाला नुवाखै रकिया नै जोंहा बेरायनो थांनो नागिरदों देनुका मोननाव साइकेलजोंसोहाय नै लोगोफोर। सैमा होसोदों मादैया। फैदो ल' थांबा थांथोंसै। डिस्टार्बखा आं लाजिबायसो सैमायानो डिस्टार्बथार जोंना फैफाबाय थायो। फैदो आं मिथिलाहाय रायलायहरलायलायथाराखै जोंजों हनै दुगिमारिया। जों थांफिनसैहाय रायलायलायथाराखै दुगि जालायदों बा जों थांफिनसै दै फैनाङामोन मा नायदों दुगिमारिया। दायो जोङो नै दसे जिरायनानै दं आरो सफैबाय आब'मोननाव। ओमफ्राय गथ'फ्रा जि भिडिअ नायगासिनो आब'जों रायलायगासिनो। आङो दायो नै मा ओंख्रि जादों होननानै सोंदों आरो ओमफ्राय भिडिअ नायबाय थादोंमोन नालाय कपिराइट जाजानो गिनानै आङो माबासो अफ खालामनानै दोनबाय आरो मुड बानायनानै दोनबाय बुंनोसो रोंलायलांला। खानायाबो जि गाज्रि जाबाय आंना नै बोनाया लावजोब्बाय। नै गथ'आ माथो हाद्रिनिफ्रायसो ओंखारबोदोंदां ना हाद्रिजों गेलेदोंमोन गावनिसो दा बुंनांसिगोन फैबा दाउ थख्लिसो जाबाय। मा ओंख्रि जानाय दे खिथाद' लोगोफोरनो हेलौ हाय लोगोफोर होनलायो गाइसमोन होनलायलायथारो मालाय। जोंनाव फैदों मादैया फोरोंलायनाङा मालाय हेलौ लोगोफोर गाइसमोन होनलायो। नै आब' बायदि बोरै मोसागोन नोङो आब' बायदि बोरै मोसागोन हरथ'दो बियो दानदो दोनदो मालाय मोसाबालाय माथो गाबो नोङो। आंबा जि गाज्रि जाबाय खानायानो लावजोबनानै जि गदों। खानाय गवाखै नोंना गयोहाय फोनांलाहाय आंबा जि गाज्रि जाबाय। आंनाबो खानाय गयो। बोनानै नायजाला आंना गस्लाया मिनदों माथो नोंना देलाय हरबाल आयु दिसलाइखसो होलायबावो मासि गाज्रि बिलाय नै सोरनाय बिलाय गोजौआव खिदाया लाइकआव ओइ गोजौआव आनसाबस्क्राइबबो खालामो बियो थिग गैया माबा बानायबायसो दां सानै खमायखादों मैया ओरैनोबा बेनो बानदों बेयाव। नै माबा बेरे खावनो नागिरदों गथ'फ्रा। अबाव थांखो देनुका माथो नुवानो बेरे खावग्राफोरखौलाय मा बोनदों ओमफ्राय नोंलाय बाथुरां दसे र' नै साइकेल सालायदों देनुकाया। मानसिबो थिखोनो हालायलायबावोसो नै जोंहा अर जरायनो फाथिना लांफैदों बेरे सिखावफ्रा हनै
बिब' सालायदों फंबाय गाखोदों खान्थाल फिथाइफ्रा हमजा गवा नायनाय थांसै जोंहा साइकेलजों थांब्रब फैब्रब बारुरु गरमाव सिगाङावथ' बिदिनो Kang थांनानै जोंहा जमा जमा बनबो लाबायहाय मालाय नै माबा फाथिसिना अर जरायनो हो जि गोसा सान्दुङा दासिमबो 4टा गाहाम जानानैबो बैलाय दहाय थांस्लाबनो हायासै आङो थाथ'ना नोंसोरो दसे होयो साइकेलाव बबे थांनो नोंसोरलाय बबे थांनो बा साइकेल सालायनो रोंबाय माथो मालाय साइकेल हमथाग्रायाबो बिमाफ्रा सानै फिसाफ्राबो सानै सासे बन लादों बिसिना आराम जाथारबाय साइकेला सासे थांग्रोबाय हनै थादो दे नोंसोरो जोंहा थांसै बाय बाय मोजां जाबाय मालाय दुब्लि बारिया जोंजों थांफानोसो नागिरबाय नामा बिसोरलाय थांफा थांफागोन थांफा रायलायदों थानुसा मादैजों थांगोन बिदि जालायलाय ओरै लांलाय नोंसोर मादैया नैलाय थांफागोन दा दिन नांगौ दे दा दिन जोंजोंसो थांफानो नागिरबाय माला रोंनांगौ जाखो बिदि सानै हमथानानै नारनांगौबा साइकेल गाज्रि नुखायो बिदिनो आंबा जानला मोनलासो गानो गोजामासो थान्दा जायो दै माबायाव गरमाव गाननोनो हाखाया जों बिदि गाना फैनांगौमोन आरो गावसिनाव जेनेबा गावस्रा मोजां गानदों नालाय नोंसिनाव फैनायखायसो गानदों नि थानुस बोरायसो नै गोदो गोदायनिनो थालांदो जों थांसै माला सहैनांगौ नै जि गोसा सान्दुङानो जों दायो थांबाय थानोसै लोगोफोर साइकेलजोंसो थांगोन माला सहैबावसै माला सहैनांगौ जाखो दोनफैग्राफ्रा जों थांसै माला सहैनांगौ जाखो थांफानोसो नागिरो हनै दे बाय बाय होनदो थांसै जाबायसो दे बाय बाय होनदो थांसै जोंहा बाय बाय थानुस रानि बैयाव दोन आंनिया दा माबायाव गगोन